हेल' वेलकाम नोंथांमोनखौ आंनि गोदान अलंबालाजि गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय OHS फार्स्ट डिभिजन मोननाय OHS 2020 फार्स्ट डिभिजन थांनायफोरा स्कुटि मोननाय मोनसे स्किम। बेखौ अनलाइन फर्म बा एलिजिबिलिटि मारै एप्लाइ खालामो बा वेबसाइट लिंक मारै मोनगोन बेनि सायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बिनि आगोल नोंथांमोना बे भिडिअनि बेल आइकन साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार खालामदो। नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनोसै स्टार्ट। मानो प्राज्ञान भारती स्कुटि स्किम 2020 अनलाइन एप्लिकेशन फर फ्री स्कुटि। जायफोरा OHS हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन थांनाय केन्डिडेटफोरा स्कुटिनि थाखाय एप्लाइ खालामनांसिगौ बा खालामनांगौ। बेनि थाखाय लिंकखौ माबायदि मोनगोन बा माबायदि एप्लाइ खालामनो हागोन बेनि सायाव नोंथांमोनखौ फोरमायनाय जागोन। नोंथांमोना नायदो, नोंथांमोना नायलांबायल' थादो। बेयाव माखासे लिरनाय जादों फार्स्ट डिभिजन जानांगोन, हाई सेकेन्डारि 10+2 पास, फार्स्ट डिभिजन थांनाय। टटेल मोनगोन 22,000 एप्रक्सिमेटलि मोनगोन। जोङो डाइरेक्ट डिसक्रिपसनाव थांनानै नोंसोर नायनो हागोन माबायदि अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन एप्लिकेशनाव जों क्लिक खालामबाय, डिसक्रिपसनाव नोंथांमोननि थाखाय होनानै दोनदों, नोंथांमोना नायबानो मोनगोन। नै दा नुजाफैबाय ए गभ अफ आसाम इनिशिएटिभ फर डिस्ट्रिब्यूशन अफ स्कुटि एमंग द गार्ल स्टुडेन्ट्स सिकिउरिं 60% मार्क्स एबव हायर सेकेन्डारि एग्जामिनेशन 2020 आन्डार आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल। पर्टेलाव मोनफैबाय। फार्स्टआवनो दोङो जोंनिया मा दोङो 1 नाम्बार इंस्ट्रक्शनाव दोङो लग इनटु द पर्टेल इउजिं इउर रल नाम्बार रेजिस्ट्रेशन। 1 नाम्बाराव नोंनि रल नाम्बार होनांगोन। 2 नाम्बाराव नों सेलेक्ट ए भेरिएन्ट अफ द स्कुटि पेट्रल अर इलेक्ट्रिकेल। नोङो पेट्रल बा इलेक्ट्रिकेल अबे मोनसेखौ नांगो बेखौ नोङो सेलेक्ट खालामनांगोन। 3 नाम्बाराव दोङो फिल आप द कन्टेक्ट डिटेल्स। 3 नाम्बाराव कन्टेक्ट डिटेल्सखौ खालामनांगोन। ओमफ्राय 4 नाम्बाराव दोङो स्टेप 4आव दोङो डाउनलड एन्ड टेक ए प्रिन्ट आउट अफ द एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट एन्ड कीप इट द फिउचार रिफरेन्स। मोनसे नोङो डाउनलड खालामनांगोन, एक्न'लेजमेन्ट रिसिप्टखौ नोङो डाउनलड खालामनानै लानांगोन। ओमफ्राय मोजाङै इयुननि थाखाय रेफारेन्सनि थाखाय नोङो दोननांगोन आरो। 6 नम्बराव दोङो दिस पर्टेल विल रिमेन ओपन टिल 13 August 2020 if your student does not mark her selection about the variant of the scooty within the time frame, then her selection will be considered for portal parent automatically. जागोन। फार्स्टआवनो दोङो जोङो रल नाम्बार बहायनांगोन। रल नाम्बार दा बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन नाम्बार बेयो सेलेक्ट खालामनांगोन। बेसेबां सनखौ सेलेक्ट खालामनांगोन जोङो 2020 बा 2020निखौ। ओमफ्राय केपसा मारिनानै लगइन खालामबानो जोंनिया प्रसेस जागोन। ओमफ्राय एक्न'लेजमेन्ट मोनसे डाउनलड जागोन, बेखौ डाउनलड खालामना लाबानो जागोन। बेनि थाखाय लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदो, डिसक्रिपसनाव नायनानै नोंथांमोना खालामना लानो हागोन। गावबागावनि रल नाम्बारखौ होदो, डिसक्रिपसनाव माबानानै गावबागावनो केपसाखौ डाउनलड खालामनानै लादो। एक्न'लेजमेन्टखौ उननि फिउचारनि थाखाय रेफारेन्सनि थाखाय नांगोन। बेनि थाखाय लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदो, नायदो लादो। आरो नोंथांमोनखौ खावलायनाय जायो बिदिनो गोदान भिडिअ आरो आपडेट मोननो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो। गोजोन्थों।